खुलुमबाय बेलासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 5 आगस्ट 2020 बुधबार फैदो दिननि बेलासिनि माखासे रादाबफोरखौ फारि मिथियालानि। गिबि खौराङा जाबाय जोंनि बे भारत हादराव दिनै 24 घन्टानि गेजेरावनो 52,509 जन सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोन्दों। लोगोसे बिथां नरेन्द्र मदिया लेबेनन हादराव ब्लास्ट जानाय जाथायखौ लानानै गोबां दुखुनांथाव आरो सोमोनांथाव जाथाय होननानै फोरमायदों। जोबोद दुखुनांथाव जाथाय बियो मैयाहाय जादों। लेबानन हादराव मैयाहाय ब्लास्ट जादों। बे ब्लास्टआव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जादों आरो माल बुस्थुफोरखौलाय मा होनबावनो लोगोफोर, नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामबानो जाबाय लेबानन ब्लास्ट होनानै। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय राम मन्दिराव दहाय सानाव जानाय भुमि पुजानाव बिथां नरेन्द्र मदियाबो फैनानै गाजा गोमजायै फुजा खालामदों होननानै फोसावनाय जादों। लोगोसे जरहाट मेडिकेल कलेजाव सासे पेसेन्टआ ट्रिटमेन्ट मोनैनि थाखाय थैनांगौ जाबाय। दा बे जाथायखौ लानानै जरहाट डिस्ट्रिक्टआव थानाय माखासे सुबुंफोरा हस्पिटालनि फारसे साजा मोननांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों। गुबुन खौराङा जाबाय साथाम पाबजि गेलेग्रा सेंग्राफोरा गावसोरनि लोगोखौनो बुथारबाय। बिसोर साथाम गथ'फ्रा पाबजि गेलेनानै दावराव दावसि खालामबाय दंमोन। थिग बे समावनो दालिब्रास होननाय सासे सेंग्राया फैनानै सिरियै गेलेनो होयो। बेनि उनाव पाबजि गेलेग्रा सेंग्राफोरा रागा जोंनानै बे दालिब्रासजों बुलायनाय जायो। बुलायनाय समावनो सासे सेंग्राया खर'आव थांगोनजों बुनानै होयो। बेनि उनाव जायगायावनो बुथारखायो। बे जाथाया जुम्मुआव जादों। जोबोद दुखुनांथाव जाथाय बेयो। लोगोसे दिनैनिफ्राय तिनसुकिया जिल्लायाव लकडाउनखौ 7 दिन बारायनानै होबाय। तिनसुकिया डिपुटि कमिशनार भास्कर पेगुआ बे खौरांखौ फोसावदों। 11 आगस्तसिम थासिगोन लकडाउना तिनसुकिया जिल्लायाव। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे आसामाव कर'ना भाइरासजों थैनाया दासिम गासै 115 जन जाबाय। लोगोसे जोंनि बे भारत हादराव थैनाया दासिम गासै 39,795 जन जाबाय। लोगोसे सुशांत सिंह राजपुतनि केसखौ नायबिजिरनो थाखाय CBIनो केसखौ गथायना होनाय जासिगोन होननानै फोसावनाय जादों। लोगोफोर जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो सानो, नोंथांमोना आंनि बे साबस्क्राइबनि खाथियाव जइन बटन नुदों जानांगौ। नोंथांमोना बेहाय 59 रां होनानै जइन जानानै आंखौ मदद खालामनो हागोन। आरो जइन जानायनि उनाव नोंथांमोना आंनि चेनेलनि पार्सनेल मेम्बार जानो हागोन। 59 रांल', नाथाय पेमेन्टखौ ATM जोंसो होनांगोन। बेनो जाबाय प्रब्लेमा, मानोना गोबां सुबुंफोरनावनो ATM गैजोबा। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दिनै बेलासिनि रादाबा एसे गोबाव जाबाय, मानोना जोंना दिनै डिउटि सोलिगासिनो दङ। बाय बाय। सेरजा दामो जोंनि गामियाव, खाम जथा सिफुं दामो दुब्लि बारियाव, खाम जथा सेरजा दामो जोंनि